সময় মাংখা তিনি ओमफ्राय समय मावनायनि लगे लगे मिया आंगा फायो ओमफ्राय मिया हरंखा फायमाने तिनि हिंखे तिनि सिमिन भिजिट खायका बरनि असुबिदा दंगो लामानि असुबिदा कारेन्टनि असुबिदा दैनि असुबिदा विशेष करे आ असुबिदा रनो तैये बरनो समस्या दंगो ओ समस्या गोबां माथायबो गोबां समस्या जों सालायका जों दफाय दफाय आलोचना खायका बरवा आसु लायो आलोचनानि माध्यमे सिजाखा बरनि गोबां मा दुखु दुर्दशा दंगो आबो बाहायके बर आं जेहेतु एस ए गार्डियान आं बरनि बागै आं चिन्ताधारा माखायखा ओंखाय बेसखांगो ओ समस्या रनो समाधान खायनानि बागै जतगुली पदक्षेप दंगो आं ओ पदक्षेप नानानि बागै समस्यानि समाधान खायनानि बागै आं सब समय आं बेसखांगो आगै थानो बरनि काहामनि बागै दिनै नायखा जों नुनाय लामा जों लामबत हिमखा एकदम लामा तै जे हिमथया एमन असुबिदा बरनि साइकेल पर्यन्त थांमैया मटरसाइकेल गाड़ीले दूरेर कक अमाय परिस्थिति पर्यन्त जों नायखा ब्लाय माने खादु माने ब्लाय खासामानि कक बर दीर्घ बছর যাবত हाके कलगै कसगै मातंखा आबनो बर आनो कमप्लेन देखा जे आगिनि नेतृत्वर कोनो बावे बरनो सहयोगिता खायनानि बागै फाइया ओंके आं बनो डाइरेक्टली आं फाइ ताबो बरनो आं विजिट खायका आबोनि परे आं सारायनाय अब अथॉरिटी रबाय जाते बरनो समस्यानो समाधान खायनानि बागै आमंखा आनि फर्स्ट एंड फरमोस्ट डिउटी आबनो जतनो हामबाय बसखां ताइबो जों विजिट खायना तगो खानान सिम आबाद विजिट खायनाय गोबां जायगा जों नायनो नांग दं समस्यानो समाधान खायनानि बागै हामबाय ओंके सर अमो बो पारानि बुं बो गो एडिसि विलेज ना अंदर खलाय किसा साइकल अमो एडिसि विलेज इंखे चलागां एडिसि विलेज पारानि बुं इंखे प्रोविन्स चाकमा पाराव जों थांखा निचन्द्र पाराव बो थांखा दाबिदा पारा थांखा बानु पारा थांखा गोबां पारा जों थांखा थाङो किन्तु डाइरेक्ट जों माने याखुंबाय हिमैनो बिजि खायमानि परे जों फुंनि सिबिन नखर माने ताबुक टाइम बो जों थानाय गला ओइ 5:30 बाजिखा ताबुक जों अरनो अमनो एंडिंग पॉइंट अरनो परे आं तेगेसा मानिक देवाना थाना गे सर जे विजिट खाइबे मानि पाराव उनके बेसिबाग बो जातिनि तिनि रेसिडेंस बो जातिनि बेसि अर बांको अर जे अर तो चकमानो आं जे ताबुक विजिट खामनि आम चकमा फैमिली चकमा विलेज ओंके आनि कखायसे अर जों आनि विधानसभा सुरु चकमा त्रिपुरा मग आबुया जत ट्राइब नि बरक तंगनाय आबना आं समान चुखे एवं समान हारे समान ताले बरनो बरनि समस्या समाधान खायनानि बागै आबा आनि दायबद्ध दं।